नमस्कार मैं हूँ आप लोग का दोस्त संसारी आरो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ ना लोगोफोर आं दिनै गुवाहाटी माने पान बाजाराव गुवाहाटी पल्टन बाजार स्टेशनाव दङ बेनिफ्राय जोंनिनो लकेल सानै फंबायखौ लोगो मोनदों ओमफ्राय फंबायमोननि प्रब्लेमा मा फंबायमोना किसु बाथ्रा खोन्थादों आंनो माबा मोनसे खामानिनि थाखाय एसे प्रब्लेम जाना दङ बेनिफ्राय आंनियाव एसे हेल्प बिदों ओमफ्राय नाजानोसै आं हेल्प होनो हागोन ना फंबायमोनजों रायज्लायनोसै फंबायमोन नोंसोर गुवाहाटीयाव बबाव ओरैनो थानाया जोङो आं कामाख्या गेटआव थायो फरायनाया प्रागज्योतिष कलेजाव ओमफ्राय दा प्रब्लेमा मा प्रब्लेमा जाहैबाय जोंना जेनेबा जोङो दा माबा सिलभार जुबलि माबा नागिरदों आरो ना ओमफ्राय बिदिनो एसे फाइनान्सियेल प्रब्लेम जादों बिसोर माने बर' गोजा आरो ना औ बर' गोजा जोङो बर'नि गोजा सिलभार जुबलि आरोना नोंसोरनि कलेजआ जोंना कलेजआ प्रागज्योतिष सान्तिपुराव सान्तिपुर साबेसे स्टुडेन्ट दं जोंना ओरैनो 200 प्लास दङ आरोना बर'फ्रा ओमफ्राय नोंनि नामा ओमफ्राय आंनि नामा सालसिराज ब्रह्म आंनिनो लकेल मुसलपुर बेलगुरिनि बे फंबायाथ' आंनि एकदमबारे आनसलिकनि बागानपारानि ना हस्पिटाल नाबो फंबाय आंनि लोगोफोरा नायखो ओमफ्राय बे नोंसोर दा सिलभार जुबलिनि थाखाय सोरबा गिदिरफोरनियावबो नोंसोर डनेसन खालामदों औ बिदिनो मोननायफोरा खायसे हराखै ओमफ्राय खायसे हरदों बाजेटआ बुरजा नामा सिलभार बाजेटआलाय जोंना 1 लाखनि बानायदोंमोन आरो ओमफ्राय दा एसेबांबो जायासै जि डनेसन बिदोंमोन एसेबांबो मोनासै नालाय खायसे हरदों खायसे हराखै बेनि थाखायनो जोंना माबा बाजेटआ एसे खम जाना दं आरोखि ओमफ्राय बेनि थाखायनो आरो एसे हेल्प नोंसोरो जेनेबा एमएलएफोरनियावबो कलेजनि नामाव बर' थुनलाइनि नामाव एसे हेल्प ना जाहरनो हायो जाहरनो हायो गासैबो हरजोबाखै आरो ना गासैबो हरजोबाखै फंबायमोन दा नोंसोर गुवाहाटीयाव ना गुवाहाटी कलेजनि माने बर' थुनलाइ ना बर'फोरनि मोनसेल' माबाखौ खुंनो थाखाय एसे फैसा अब्ला जोंनि बर' सेलिब्रिटि जोंहा गोबां गुवाहाटीयाव एक्ट्रेसफोर दङ इउटुबबो दङ जोबोद मोजां मोजां जोबोद भिउ जायो नंगौना नङा बिसोरनियावबो माबाफोर बिदोंमोन नामा अननानै जोंनि कलेजनि नामाव जोंखौ एसे 500 200 300 500 नंगौना नङा बेनिफ्राय बिसोरनियावबो बिदोंमोन नामा बेनिफ्राय सोरनियावबा बिदों आरोना मानो होनबा बिसोरनि जिएसआ बिदोंमोन आदा रावबो माने बारा रेसपन्स होआखै मोजाङै रेसपन्स हराखै आरो ना जेरै दा आदाया जोंनो बोरै रेसपन्स होदों बिदि हराखै आरो ना माने बिनि थाखायनो मानो होनबा आंहाबोथ' दा जेबो गैया फंबाय नंगौना नङा बाट लेकिन मा आं माने दा इउटुबावबो फैबाय ससियेल मिडियायावबो फैबाय नंगौना नङा बेफोरबायदिनो हानाय माने गथ'फोरखौ माने जेबो गैया माने थेवब्लाबो माने मोनसे थुलुंगा होनो सानो आरो ना जाय फैबाय थानाय गथ'फोरा मोजां जाथों आं बेखौसो सानो नंगौना नङा ओमफ्राय जितु आं नोंसोरनो दा 1000 बा 2000 थाखा होगोन बेफोरबो आंनि हारसिंनि नङा सोरबाफोर आंखौ अनसायना आं इउटुब नायोब्ला आं इउटुबाव जा मालाबा मासाव 10,000 फैयो मालाबा 5,000 फैयो माने बे फैसाखौ आङो दा जेरै फंबायमोना आंनो हेल्प बिदों नंगौना नङा अब्ला बेफोर फैसाखौसो आं मा हेल्प होफिनगासिनो दं आरो ना नंगौना नङा माने आंनो बेफोरनि गोनांथि गैया सोरबा इउटुबाव खामायनानै आं बायदि आंहा बेफोरबायदि आंनो गोनांथि गैया जास्ट नोंसोरनिफ्रायनो आं माबा मोनसे मोनदों ससियेल मिडियानिफ्राय आं नोंसोरनो माबा मोनसे ओमफ्राय आं बेखौनो बुंजोबनो फंबायमोन नोंसोर दा गुवाहाटीयाव फरायदों नंगौना नङा बिमा बिफायाबो नोंसोरखौ ना मोजां फरायदों नोंसोर आरो सानैबो आंनि जायगानि गोजाननि नङा नोंसोरो फंबायमोन जेरै बिमा बिफाया नोंसोरखौ जेरै नंगौना नङा मोजाङै फरायनो हरदोंना थिग बे नोंसोरबो नाम लाखिनांगोन ना फंबायमोन आंनि भिडिअ नायग्रानाया नोंसोरो नायो माबा मोनसे सोलोंनो मोनो ना मोना हा ओरैनोसो बुंदों खोमा नङा नाथाय आंखौ गोबां मानसिया गाज्रिसो मोनो ना मा फैसा होलायनानै भिडिअ बानायनांगौ बिदिसो बुङो सानग्राफ्रा सानखायो बेथ' आं मानो थाखाय फैसा होनानै भिडिअ बानायदो बिसोर बिसोरनि मिनिंखौ मिन्थिया बेयाव माबा मोनसे रिजन दं नंगौना नङा दिनै आं सासे गोरिब मानसियानो फैसा होदोंबा 2000 1500 नङा नङा बेयाव माबा मोनसे रिजन दङ नाथाय गुबुन आंखौ मा सानो गावनि फैसा होनायखौ देखायो नङा नङा मानसिफोरा बुजि मोनाखै आरो ने जायफोरा बुजि मोनगोन आं बेखौ आं इउटुबनि गेजेरजों बुंनो हानाय नङा जायफोरा बुजि मोनो मोनथोंसै नङा नङा जेब्ला आं फंबायमोन नोंसोरो गाज्रि मोना आङो जा एसे होयो बेखौनो नाजावना लाना मानो होनबा बे बिदि मोननायाबो जोंनि थाखाय बुहुद माबा सहायाव होयो आरो जायखिजाया नोंसोर साहाथ' लोंनो हागोन नंगौना नङा 190 जोन मानसिया सानफ्रोमबो साहाथ' लोंनो हागोन फंबाय मोजाङै फराय ना